मागो दमासिनि रंजानाय बुब्लियाव क'क्राझार बड'फा नोगोरनि लाबाव केफआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गांसे बिजाब बेखेवनाय जानानै थाङो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिल'सफिकेल पार्सपेक्टिभ बिजाबखौ बेखेवनाय जायो। बिजाबखौ बेखेवनानै होयो आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ। इंराजि रावाव बे बिजाबखौ लिरदों बर'नि मुंदांखा लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर अजित बर'आ। क'क्राझार बड'फा नोगोरनि लाबाव केफआव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि दैदेननायाव फुंनि 10 रिंगायाव ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे गोबां गेदेमा लिरगिरि सुबुंफोराबो बाहागो लायो। लिरगिरि बिथाङा फोरमायोदि बे बिजाबा बिथांनि 15थि बिजाब। बेनिनो गांबा बिजाब बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानस्रि सानथौ आरो जिउ जारिमिननि सायाव लिरनाय जादों होननानै बुंथियो। मागो दमासिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आङो आंनि एचिभमेन्टनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। नैबे आंनि 15थि बिजाब गुरुदेव कालीचरण ब्रह्म इंराजि रावजों लिरनाय। बे बिजाबखौ दिनै आसामनि मानगोनां मन्त्रि मुस्रि उर्खाव ब्रह्म सारा लाबाव केफे बड'फा नोगोर क'क्राझाराव बेखेवनानै होबाय। बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। बे बिजाबा आंनि 15 गां बिजाब आरो इंराजिनि नैथि। आंनि बांसिन बिजाबानो बर' रावजों लिरनाय आरो आङो बर' मिडियामजों फरायनानै फैनाय, बेनिखायनो इंराजि रावजों गांसे बिजाब सोरजिनाया आंनि थाखाय गोरलै हाबा नङा। माखासे लिरगिरि बिथांमोननि बिजाबफोरखौ रेफारेन्स लानानै बे बिजाबखौ आं लिरदों। आं जोबोरै गोजोननाय मोनदों। नैबे समाव आङो आंनि मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट बेखौ आङो मोननो हादों आरो आङो बुंगोन मानसिया दिनै दं गाबोन गैया। मानसिया थैसुला, मानसिया थैखागोन। नाथाय आंनि थुनलाइ महराव होलांनाय बिजाबफोरा, आंनि साननायफ्रा, आंनि लुबैनायफ्रा, आंनि सिमांफोरा बे बिजाबाव थागोन। फरायसाफोरखौ आं बेखायनो बुंदों जे जोङो थांनानै थानाय समावनो जोंनि आथिं, आखाइ, गोसो, मेगन, खुगा गासिबो अंगआव थाखुमानाय गोहोफोरखौ जोङो बाहायनांगौ। मोजां खामानियाव जों बाहायनांगौ। थुनलाइ सोरजिनाय हाबाया जोबोरै मोनसे मोजां हाबा। साफ्रोमबो फरायसाफ्रा ओरैनो थानाय समाव खन्थाइ लिरोब्ला, मेथाइ लिरोब्ला, रायथाइ लिरोब्ला, सल'मा लिरोब्ला गावनि उरां फारां जानाय गोसोखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो ओरैनो थानाय समखौ मोजाङै बाहायनो हागोन। बेखौनो जोंनो नांगौ। गावनि गोसोआनो गावनि देरसिन सुथुर। जेब्ला जोङो ओरैनो थागोन, जोंनि गोसोआव बांद्राय सानब्रेनाया फैगोन। बेनिखायनो जोंनि गोसोखौ हमथानो थाखाय जोङो मोजां खामानि मावनांगौ आरो बिजाब लिरनाया मोनसे मोजां खामानि। आङो गोबां मानसिफोरनिफ्राय माखासे हेल्दी लाइफ स्टाइल बेखौ आङो फल' खालामदों आरो दासिमबो आं फल' खालामो। आंनि रल मडेल होननानै बुङोब्ला एपिजे आब्दुल कालाम, मालाला इउसुफजाई बिथांमोनहानो रल मडेल आरो बेनि अनगायै गुरुदेव कालीचरण ब्रह्म, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहाबो आंनि रल मडेल। बिथांमोननि लाइफ स्टाइलखौ आङो फल' खालामो, आङो मोजां मोनो। आरो जिहेथु जोङो थैसुला, माब्लासिम जोङो थांनानै थागोन रावबो बुंनो हाया। थांनानै थानाय समाव जेसेबां हायो एसेबां जोङो मोजां खामानि मावनांगौ। खायफा बिजाब फरायनांगौ, खायफा लिरनांगौ। बिजाब फरायनाया थाखोनि बिजाबनि अनगायैबो जेसेबां हायो एसेबां खौरां बिलाइ फरायनाय, मेगाजिन फरायनाय, बिब्दिनो गुबुन गुबुन सबिनरफोर फरायनाय, गोदान गियान फरायनाय, बेबायदि गियानखौ जेसेबां फरायगोन एसेबां नोंनि गोसोआव पजिटिभ भाइब्रेसन बिनि लेभेला हाई जागोन। नोंनि गोसोआव पजिटिभ एनार्जिया जमा जानानै थागोन। जोंनो मोनफ्रोमबो थासारियाव गोरोबनानै थानो, जोंनि चेलेन्जेसफोरखौ जोङो अभारकाम खालामनो जोंनो पजिटिभ एनार्जि नांगौ। बे पजिटिभ एनार्जिखौ जोङो लेखा फरायनानै जों मोनगोन, लेखा लिरनानै जोङो मोनगोन, मानसिफोरनि बिबुंथिखौ खोनासंनानै जोङो मोनगोन।
मेल मिटिंफ्राव बाहागो लायोब्ला जोङो पजिटिभ एनार्जि मोनगोन। मोजां गाज्रिया जेरावबो थाखायो, नाथाय जोङो सायख'नांगोन। गाज्रिखौ जोङो गारहरनानै मोजांखौ जोङो लानांगोन। बे बिजाबखौ लिरनायाव आङो जोबोरै खस्थ' खालामनो गोनां जादों। बेयाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआदि जोंनि बर'फोरनि थाखाय खामानि मावलांदों। बिथाङा आइजो गोहो थुलुंगा होलांदों। रांखान्थि बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गोबां बिथिङाव बिथाङा खामानि मावलांदों। आरो बिथाङा दि खामानि मावलांदों, मा सान्थौजों बिथाङा खामानि मावलांदों, जोंनि जिउनि सान्थौआ मा, जोंनि लिडारशिप स्टाइला माबायदि जानांगौ, समाजखौ जोङो बोरै सिबिलांनांगौ, बिथांनि फिल'सफि, बे फिल'सफिखौनो आङो बे बिजाबाव सेबखांदों। आरो बे बिजाबाव आंनो फरवार्ड हरदों जोंनि बिटिआरनि मानगोनां CEM मुस्रि प्रमद बर' सार, आसामनि मानगोनां मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म सार, बिथांमोनहा जों नैबे बिजाबाव फरवार्ड हरदों। बिथांमोनहा आंनो बोर सारस्रि हरदों आरो बिथांमोननि बोरा आंनि थुलुंगा। आरो लोगोसे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बियायं फिसा निरन्जन ब्रह्म, बिथाङाबो आंनो फरवार्ड हरदों। आरो जोबोरै मोनसे गोजोनथाव, आंनि थुलुंगाथाव, बिथां श्यामन्त मेस नार्जारि, बिथाङा सनितपुर जिल्लानि, बिथाङा बे बिजाबखौ फोसावनानै होदों। जर'खायै मुस्रि श्यामन्त मेस नार्जारिनिसिम आंनो थुलुंगा होनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम आङो बावदों। आरो बे बिजाबखौ आङो आंनि फिसाला फिसाजो ग्रेसि आरो गियान राजा बिथांमोननो बावदों बे बिजाबखौ। आङो मिजिंथिदों बे बिजाबखौ फरायनानै साफ्रोमबो फरायगिरिफोरनिफ्राय आङो थुलुंगा मोनगोन। आंनि बे सोरजिनायखौ लानानै आंखौ थुलुंगा होगोन, बेखौ आं मिजिंथिदों। आरो आङो जर'खायै साबायखर बावदों प्रमद बर' सार, मानगोनां CEM बिटिआर, मुस्रि उर्खाव गोरा ब्रह्म सार, मानगोनां मिनिस्टार आसाम सोरखार, श्यामन्त मेस नार्जारि, बिजनेसमेन एन्ड ससियेल वार्कार, बिथाङा बे बिजाबखौ फोसावनानै होदों। आरो निरन्जन ब्रह्म, हरेन्द्र ब्रह्म, बिथांमोनहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बियायं फिसा, बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। बे बिजाबखौ लिरनायाव आङो गोबां सम लादों, गोबाव समनिफ्रायनो आङो लिरबोदों। दिनैसिम आङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सायाव बर' रावजों गांब्रै बिजाब लिरबाय। सेथि बिजाबा जाहैबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म, नैथि बिजाबा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आरो ब्रह्म धोरोम, थामथि बिजाबा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सान्थौ, ब्रैथि बिजाबा मेस गान्धी, आरो नैबे बाथि बिजाब जागोन गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सायाव, बेयो जाहैबाय इंराजि रावजों लिरनाय। दिनै बे समाव आङो बेखौनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम फोरमायनो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। जोङो ओरैनो थानाङा, समफोरखौ जोङो बाहायनांगौ। जेसेबां लेखा फरायगोन, जेसेबां बिजाब लिरगोन, जोंनि साननायफ्रा गुवार जागोन, जोङो रंजानो हागोन। आरो बेनो मोनसे सेलेब्रेसन। बे बिजाबखौ दिनै आं बेखेवदों, बे आंनि मोनसे सेलेब्रेसन। आङो बुंबोदों मोनफ्रोमबो ममेन्टखौ जोङो सेलेब्रेट खालामनांगौ। आरो सेलेब्रेसनखौ जोङो फेग्रा मुवाजों नङा, सेलेब्रेसनखौ जोङो मोजां खामानि मावनानै, इसोर सिबिनानै, लेखा फरायनानै, बार्थडेफोरखौ बिमा बिफाजों सेलेब्रेट खालामनो हायो, मोजां खामानि मावनानै सेलेब्रेट खालामनो हायो। फरायसाफ्रा माबा मोनसे फिथाइ मोनदोंबा रिजाल्टनि, बा रिजाल्टआव मोजां नाम्बार मोनदोंब्ला, रिजाल्टआव पास जादोंब्ला, फरिखायाव पास जादोंब्ला, साख्रि मोनदोंब्ला, एडमिसन मोनदोंब्ला, माबा मोनसे प्राइज मोनदोंब्ला, बेफोरखौ जोङो फिसा फिसा ममेन्टब्लाबो जोङो सेलेब्रेट खालामनांगौ। आरो बे सेलेब्रेट खालामनाया जोंनि गोसोखौ थुलुंगा होनो हानाय जानांगोन। बे सेलेब्रेसना जोंनि थांखिजों मोनसे सोमोन्दो थानांगोन। बेनिखायनो आं फरायसाफोरखौ खावलायदों जाहाथे जोङो जोंनि मोनफ्रोमबो समखौ जोङो जाहाथे सेलेब्रेट खालामो। खुलुमबाय, गोजोन्थों।